for an is a bomb lotus and I'm going to think you suburb of a show my zip for one night more than another damn in Pebbles of friends the best and I'm having interesting come the sister Lamna. Money undun can idea how Lana Babar snapper. Horse Megon Mother. So Nalang had a bit I'm in sometimes Mamma shall come along. Any price on offer as a Dominica young favorite bush to a ma and Mako be that this can be that lobs a yarna. Adam Mako from no was ang money. So Bima bisa satan tangannya lanan pibiana. Megon modiko isi serang karen takai. Tene. Ada table. Ha, table labun. Ampai bivila labun sana man munak sih jebay mana. Besira mana kon labun nale. Isi kita jangan tang bangun guman but nak isbang time bagi ya. Nebe song sara. Eba kastong na tang nang osos napper. Porta pot balansia nang. Mungkin gua rumah. Gila bidia fius थांबाय नै माबा जालायबाय आरोना 11:30 गुंखाय गदोंनो गुंखाय नायनो मा गुंखाया सना आयु सना आंनिल'नो मा आंनिल'नो गैला मिसासै जोंनि उन्दुनाया दिनै गैला आदाया फिउस थांबाय हनै मा आदाया उन्दुलांबाय Ayah, raka sengkena ada tapas korban nengko. Gungkai gaya ada nak. Untuk dah halah jeng nama. Boleh gungkai gila. Nah ini mah dong nama gungkai. Ayo, sana lagi yang nanya. Dong. Angilona mah. Ilona. Macam ilona. Jadi untuk nemunya sampai hornya janji. Untuknya ya gimana? Untuknya gitu? Yang nang thanung thayne saya untuknya. Biji pun nang thayak gaya. Yang nang thabat robor kadang itu bihai biji nang thayak karena. Singjeng berba. Beba thayne nang thanyana. Dasim berdong warna. Gaya nama doa cuna nih biar gaya. Enggak ada si slow warna karena. Sarai gata jagulaybaय जोङो एसे साबधान इन्डिया ना बिमा फिसा दसे बामलाय दसे जिरायनाय बामलाय दसे गसंनानै बामलाय ओमफ्राय बाजेयाबो गुदुं बायान लाना नागिरबाबो बाजेयाबो आरोना बिदिनो आरोना सनाफोर ओमफ्राय गुंग्राय जि लिलाला गनाय उफाय गैया दसे टिभि नायलाय दसे मुस्रि सिङाव हाबलाय आइदै मा गन्थं फैखायो मुलि होननानै आखायाव लादोंमोन आङो ड्रप होनो होननाय लोगो लोगो फिउ थांनानै बिराद जिरायनो थाहैबाय हनै मिनिनो ना गाबनो ना रागा जोंनो सनाफोर आइ मा नों मानो इदि फैदो मजाबो गाना मुजा गानबा माबा आथिङा सायोलायनो थगायो आं मा खालामनो थफिबो गाना खर' खुरसावबाय थायो ड्रप हरखादों दहायनो डक्टरा लिरनानै होनांगोन मोनायाव जानाय नङा Nang hửa hửa đây hửa rồi bây giờ đun xí sợ nên cứ bây giờ ba sài gren gì lắm mà lại ôn lần vậy đun xí cho nào đun xí đã bút đi cầm na hơn xiang rồi moha jarlar na mulai jangan nanggo biji drop senanggo bawa na gila sadan dia muncul siap lagi 12 lagi hah mama खाएगा इन्लारे खाएगा आमला से जाबाय जों आमला ना मा खाएगा आमलखि सना आं जानसै दे नों जानो दै लोंबाय मा खालामगोन मा मागोन जाबाय जानसै आं नों जाया मा नों जाया राहा गैया जोंहा बिदिनोसै दिनै बिदिनो अखानायसिगोन उन्दुनो नाजाबावदोंमोन खनसेबो हाया गावनो दुफुं सिखारबाय दै लोंनो होनबाय आमलखिसो जानो जालायबाय दे गोदो अबाय सादों मा सना सनाफोर मैयानि मोनानि भिडिअखौ आं एसे माने शेयार खालामनाय जाबाय आरोना मतलब मैया मोनायाव जोंना हरा बिदिनो थांदों आरोना उन्दुगौ मानि माने 1ता जालायलायनोसैमोन सादान जानो मोनथाम मोनब्रै स'जोबलाय लांसैमोन आरोना
माने जोबसिगौमोन थ' दंबाबो एसे मोदोम गुदुं दहाय फुङावबो जबरदस्ति घुगुनि आरो जाखांनानै दौबाय जानायालाय जादों बेस्रा घुगुनि एसे जाथारै नङा एसे जायोबा जेनेबा लोमजानाय समाव जाथाराबा एकदम दुरबलसिन जायोना ओमफ्राय जायोबा एसे मोजां मोनो थ' बेनो आरो दा आङो आंनि मेगन मोदैखौ एसे स्रां खालामनो थाखाय आरो एनार्जि नांबावगोन ना बिमा बुरैनोहाय मोनायावबा मा जायो मा मायो इसोराबा मा खालामो मोनफुथारदों दासो मोनदों बे गथ'आ जों बिराद मोनबोबाय बिदायाबो एसे मोनबोबाय आंबो मोनबोबाय थ' फिसाजो दासो मोनदों आरोना जोंनि हामखांनानै ओमफ्राय बिदानाबो एसे दङ दंनायालाय सानैबो जबरदस्त कम्पिटिसन बायदि जासिगोन बायदि मोनदों आइसोर हंलेले गन्थं सिंखौ देखायहरदों गाज्रि बाजि थां ओमफ्राय आं दा ओंखाम संखाबाय ओमफ्राय नै बेदरखौबो रुनानै लाबाय एकदम गेदेगेल गदों आरोना रेजेकबो मिक्स नालाय ओमफ्राय ओरैहा दालि आरो मान्दे एसे बासायनायखौ आरो एवबावदों मतलब बेसोर जाखानानै दङ थाबथां थिबथांनो आरोना देसियालाय देसि आरोना ओमफ्राय रेजेक थेजेक लागायनायसो है मोजांखौ फिसालानो बासिना होनोसै रेजेकखौ आं जानोसै आरोना रेजेकजों बिजों मिक्स खालामनानै बिदिनो मिलायनानै लाबोखादों आरोना आङो जेने थेनेनो मोजां मोजां लाबोबा एकदम लामैनो थाङोना देसिया खाथियाव देसिमोन नालाय बेखौनो लानानै फैदां सारा जानानै ओंखारबाय रेडिनो मेजेम बाख्ला बाख्ला फसायग्राखाय मेजेम बाख्लाखौथ' नङा आं मेजेम मोदोम मिक्सखौ फसायो खिन्थु रेजेकखाय दिनै सारायखौ समायना नुलायाखै आरोना जाब्रा मैला नुलायदों साराय खामब्रेंब्रें आं बायदिजों जाबदों बेदराबो आं बायदि खामब्रेंब्रें आरोना होमबाबो बिनि टेस्टखौ भगबान टेस्टि खालामनानै जागोन ना नैबेजों वाव हारा मुराबाबो एवनानैलाय मोजां नुबायमोन नै स्रायनो आरोना दै एसे एवनानै गोदौसां एकदम बारा एवथाबबाय थाला रुनायाबो जि गोबाव जाखादों दैखौबो बारा होबावलासो नो टेनसनसो आरोना ओंख्रि गोदौगौमानि रेहाय गैया दाब दागनै गस्ला जि सोनाय दङ फिसाजोआ बैहाय बिब'जों दङ नालाय बे एकदम स्पिडाव सुनानै लानोसै सुनाफोर जाथारा आरोना जि खेजेङा जादों गथ'आ खालि बाथाबबाय थायो जेने थेने जि सुखांनायजोंनो रानथाबां जाबायमोन एसेयावनो सुप्रासो जासिगौमोन आरोना दा जाबाय थुफ्रायैनो दङ बिदैखौ गारस'नानै हरसै आङो जारौ मारौ महर लानोसै नै बिटिया लाथा खालायबायमोन गावनि थेमायावनो खाखादों सामब्राम बिलाइ एसे दंखायो बेखौ गारलाना हरसै दुन्दिया गैया नाथाय आं माने दुन्दिया दखानसिम थांलाय लायाखिसै नालाय इउ गैया इउ आया होननाय बायदिसो बरिया नै बिदिसो आरोना दिनै दुन्दियानि जायगाया जायोलै माथो टेनसन लाबाय थादोंयै आफा खिथाबायसो बोरिया मोदोमबाय दुन्दियाबाथ' जोबाबो सिखारलामोन नाथाय उफाय गैया है गाज्रि मिउजिक होबाय थानो नाङा खाराब बिफा थांनायनिफ्राय टेलिफन नुवाखैना बाबा थांनायनिफ्राय बिफा थांनायनिफ्राय खनसेबो मबाइल नुवाखै बिसोरा जेबो नङा बाबा थांनायनिफ्रायथ' एगजामानो सोलिखादों नों बबे समाव मबाइल लायनो दा होगोन दे आं मालाबा समाव दे आं फोसाबस्लाबनो हाला फोमोनबायल' मालाय रेडि जाबायानो नै दे दुगैनोनो जबरदस्ति आयौ जेने थेनेसो दुगैनो थिनबाय आं लाजिदों गन्थङा गोलावद्राय जादों लाजिदों एसेयावनो समय जानायावसो बिमा बुरैना पार्सेलबो ग्रोब सफैबाय आरोना थांसै ओमफ्राय बिदि हाबहैबाय ओमफ्राय जोंहा नै फिस होखानांगौ नालाय होबाय ओमफ्राय सान्दुङाव एसे खारदिंनायखाय आरो बिबाजैमोनखौ रायखांबाय थाबायना हाइलुर ब्लग्समोनखौहाय गियाना बोरो बाजैया बोरो होननायखाय एसे नेनोसै सुनाफोर बेवहायनो गावबो एसे स्रां मोनथोंसै गेलेनो मोननानैहाय दे दसे गेले सानैजों नाङा थैथारगोन सयथि खारलांथारबाय सासेया हनै बोरै थिनाय लेंहरदो गियान गेलेदो दे दसे गेलेदो दे 10 मिनिटसो आयौ ओंखायनोथ' A few moments later माने सनाफोर इंगिनिनि बुस्थु सफैदों आरोना बिमा बुरैनिसो र' ट्राय नायनो आङो एसे खनसेनो लानासो थांफादों आरोना फिसालाखौ लांनायाव टाइमानो एकदम बिदि समावसो सफैबाय नालाय थांहांहां ओंखारनायावसो जाबाय सना जाबाय खालि जानाय एसे जानानै होनदे बिमायाबो फिसा जानो दे आं दे मोजां सोङाबाथाय जायो उनाव नै सनाफोर मासुलि ट्राय खालामबायबो आरोना आङो नाइटसो एकदम बिमा बुरि नाइटस नालाय नै बेखौल' नुनानै बादावलायबाय आरोना बे बुथामा खेवजाया नालाय नैबेहाय सेन दंखायो जोंहा नै सेनाबो गुरै स्मुथ मोजांखा आरोना मोननैथिंबो सेन है
नांगौहाय नाइटिखौबो मालाबा नाइटियानो गैखाला आंनाव ओमफ्राय दा नै गोजां बोथोरनि एसे ग्लोम ग्लाम नांगौ जालायबायना नाइटियानो बिराद गोबाव जाखाबायमोन बिहरियानो बिहरबाय आरो गांनै खनसेनो अफलाइन बायबाबो बिदिनो लाखायो 300 गाहाम लाखायो बिदिया स' बेबो 300आनो गोलैबाय गांसेयाव गांनैजों 600 जाहैबाय आरोना ओमफ्राय बे गांसेयाव गानबाय बायनांगौबा आरसे माइल गोजाननिफ्राय नुसिगोन बायदि मोनबाय आं पाप्सफोरखौ माबायाव पिक्सारफ्राव गावसोरखौ जि मोजां मोजां नुयोना मालाय बालें बालें मोजां मोजां एकदम गुफुर गुफुर ओमफ्राय बिसोरखौ नुनानै लब जानानै बिहरबा नै जों बायदिया ओमफ्राय मानसि गोसोमजों फाख्रा फाख्रिजों भगबान बिसिना सादर जोमनानै ओंखारनाय बायदि नुसिगोन आरोना गैलाहाय इसोरासो मिन्थिसिगोन बिफा फैबा बेखौ गाननो हाथारनाय नङा आङो सेस जागोन नैबेखौनो जेबो बुंनाय नङा बेखौनो आंबो मोजां मोनबाय आरोना बिहरनायाव बिहरबाय आरो माथोबाव बिहरबाय नालाय गाननांसिगोन बे फैयो बेखौ गाननानै लानोसै आं र' बे फैबाथाय बेखौबो गानदेरनोसै आरोना ए बाद दे बिमा बुरैफोर नालाय एकदम फ्रि स्टाइल आरोना फ्रि साइज बेसा नै बिबो हामबाय आरोना नै लाइटारजोंनो आरोना बिदाजों सावनानै होजादों सावदों माने मा लाइटारनि खर'आ दुंनानै दंमोन नङा बे बोरैसो थुब्रना होखो दाख्लै न'आव लालेफोराव थाबानो आरोना ओमफ्राय जि गोबाव नांबाय नै बेसा दासिमबो दागोआनो दङ नै लाइटार खर'नि एकदम दागो आरोना जारलाहाय ओमफ्राय आङो ओंखाम ओंख्रि संगासिनो दंमोन आरोना ओरैबादि गाबगांबाय गथ'आ ओमफ्राय फोल्लाब फोथाब आंबो फैबाय गावहाबो हारसिंनो थुनानै लादों हारसिंनो थुना लानानै गावहा गिबायना बिदाया ओमफ्राय आं थलासै डाइरेक्ट हमबाय ओहो बिदि नङा बाबा नोंजोंसो नांदों खोमा ना होननानै ना बर' नारानाथार खालामनायावसो थुब्राना होखो ना थुननानै थुखो बुजिनानै मोनला आङो ओमफ्राय लाबायबो बिमा बुरैया टाइमा खयथा जाखो है 12:50 जालायलांबाय जायाबा माथो नै मैद्रुआ आंना हिट आरोना ओमफ्राय बेयाव हारा हादिसो दे बेदर गोजा रद' रद' नङा मानो होनबा रेजेक नालाय आयै आब'नि माबा एवनाया गुजुफैलायबायना थुमनोसैबो खेला गैला आंल' नङा ओमफ्राय साखाथियाव नै रायजो फिसायाबो टिबोलावसो जानोलायनो मा होनबावनो आरो हायाव जानोसै होनबाय आङो सेस दा ओमफ्राय बे दहायसो गानस्लायजोबनायमोन दे आरो माथो बिमा बुरैयालाय मानोथो बेफोरनोथ' जिबन दे जादो दे मा सना जानोसै दे आयै सना दे मा दे जालाय कप आयै गोथाव गोथाव दालि बानलु थाइसेबो होनो मोना दालियाव बेखौ नङा बिमानिसो र' सना र' नै जों सेलाय बेलाय जाना लागोथारनाय जानाय नंला खयथायाव सिखारनांगौ मा मावनांगौ मा मानांगौ आंनावसो आइडिया गैलाना मा गैला टाइमखौनो होसोनो हाला जाखांनानै नै नाइटि गांनै गोदानखौल' सुथारदों थोरल'था सुखांदों फिसालाखौ लायफिननो टाइम जाबायानो जि जोम थिखांनोल' हादों जेने थेने आरोना बे जायब्रुङैनो जायब्रुं दुगैयाखै सेस लानानै फैगोनसै आं फिसालाखौ उफाय गैया फिसाला एथ' गगा मोनदोंबाबो गुजुदोंबाबो बारावनो ओंखारबाय था नै लालायबाय गगोन दे मोजां हमथार दे गवा दे ओरैबायदि घटना फिसालाखौ लानानै न'आव थांखांबाय दोनबाय न' सेराव मोनसे सेन्देल गदों ओमफ्राय नै मोनसे बेयाव गनानै थालांदों आरोना नै बे सरब खाथियाव बेखौनो दों दों लांनानै फैफिनदों आं फिसालाखौ गारबोनानै आरोना खबसेना नै न'आव दोनबोखाबाय खबसेनाबो खालि बेफोरखौ बुङो खामानि गैयिनि खामानि बारायनानै लानाय आरोना सोर गगोन होनना मिन्थियो दे पात्तायानो गैया न'आव थांनानैसो गबासो मोनसेखौ नायबाय मोनसेयाबो खालि थांफिनसैलाय दा जाथोनो उन्दुलांबाय बेस्रा थांनायावनो उन्दुखादों थांनायावनो बाखानांदों ससेयावनो दानो सिखारबाय बेखौनो नागिरबाय थागोन इयो जारला सुनानै दोनसां बाबा खुरजाबाय ओंखाम आयै ओंखामखौबो जानायथ' आथुर नायदो गाइसमोन ड्रेसखौनो खुबावाखै गस्ला गुफुरा दा मैला नांदोंसो सिंनिया बिसै नालाय आथुर जाथारलायबाय बाल बे दे जादो दे बिसिनायावसो दोननो ना बानानै लानो जाबाय आं आरोना दा बिसिनायाव दोनबाबो गुजुगा सिखारगोन बियो आरो बानानै लाबाय थाबाबो बिमाया सेस जागोन आरोना दा आंबो दोननानै उन्दुफानो सानबाबो जागोन ना जाया मिथिला ओमफ्राय बिमा बुरैनि ब्लग्स बेफोरखौनो शेयार खालामबाय आङो बेफोरखौनो एसे थब्राखौ खावला देखायसै होननानैहाय जेबो हेभि जेबो देखायलायगायानो गैया बेखिनियानोमोन आरोना सोनाफोर जायफोरा आंनि बेखिनि गालाय गुजाय ब्लग्सखौनो फरायनायलांबाय आङो गोसो गोरबोजों साबायखर बावबाय लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ आइ थेंक इउ स' माच